video obi ni suna porkhara golaw Monos B creation ओं अदे लिरना सार सामसुन MONO सबस्क्राइब खालामनांदों नानियानि आंखौ NOSH ओमफ्राय स्पेस होनानै B creation CREATION लिरना खय बेनो इसोर नानि मोना गलागावनि आरोना गासिबो गलागावनि खराइबारि माला जोंनाव मोजां सोंदो दा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि मनज बी क्रिएशनाव बरायनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर आङो दायो गुवाहाटीनिफ्राय माने रुमनिफ्राय आङो न'आव थांगासिनो आरोना मा खालामो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं न'आव थांनायनि माने ब्लग बानायदों आरोना नायलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम आरो सापर्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोर आङो दायो जोंनि पाठशाला मोनफैबाय आरोना पाठशाला मोनफैबाय लोगोफोर दायो जोंनि सिमलाथिं थांसै आरोना भुटान रडथिं नायलांबाय था गाइस सापर्ट खालामलां आंनि भिडिअखौ ओमफ्राय लोगोफोर आङो रेकर्ड लानो बावदों आरोना जोंनि सिमलाखिनियाव ओमफ्राय आं रेकर्ड लाफासै ओमफ्राय दा गामिथिं हाबबोनायखौसो आङो रेकर्ड लाबाय लोगोफोर दा उन्नति जाथ'गासिनो दं सिगोनानो बारा गोजान गैला जोंनि खाथिनि गामिनि मोनबाय बरफाग्रा अखा हाथाराखै ने इथिंजाय दाख्लैसो जादोंमोन मैया बिराद बार बारदों होनदोंमोन ओमफ्राय अखा हायाखै ने गुवाहाटीयाव बिराद अखा हादों न'आव मोनफैबाथाय आं बारियावसो नायो आरोना मा दं मा गैया मायबा मैगं दं नामा होननानै आरोना ओमफ्राय दा नायलांनि लोगोफोर मार सान्दुंखा आरोना देन्जार सान्दुंखा आङो फैनानै ओंखाम जाबाय ओमफ्राय दुगैबाय ओमफ्राय दसे उन्दुबाय मा मैगं दं मिथिया आरोना नै काक्रेला दाबो दंबावो नै काक्रेला ओमफ्राय तिता काक्रेला दाबो दं नै इमान थायदों आरोना नै तिता काक्रेला नै थायदों ओमफ्राय फलबो दं फलबो थायदों नामाथाय फल नङा तिता काक्रेलल'सो तिता काक्रेल मैगङा गैया आरोना मोनदों नानि बाइकआ दैया सही बाइक मालिकआ मालाय बेयाव लोखिनाजार स्टेडियामाव बेरायनो डिसलार दंखायो जोंनाव डिसलार गैया बार फांमा हादों मोनफैबाय जों लोगोफोरनि माखो साला खोन्थानानै खुलिबाय डिसिलारानो जोंना दा खुलिहांदो दे खुलि फाग्ला फाग्ला मारिखायो जों नुवाखै जाथुल नै नायनाला डिसिलारा नुदों डिसिलार माबासो खोमालाय 1L20 लागोनदां ना नुदों नांला आरो आं एबार बेखौ मोनबाय माथोबाव
नै होख्लायनोसै जों एबार बेजों आरोना जों मोनफैबाय नै जोंनि खाथिनि आरोना बे लकेसना बहुत हिभिखा फैनो सानबाय थायो माने सम मिलाया आरोना ओमफ्राय दिनै फाइनालि मोनफैबाय नै लोगोफोर दानिया मोसानोसै आरोना दसे ना गोजाननिफ्रायबो खनसे खेब दे गोजाननिफ्रायबो खनसे खेब जादे गासिबो थायो देनजार हिर' थायो दे ओइखि नाय गासिबो एकदम नोंसोर सांखौ नायनायब्रा मडेला बेलेगब्रा बे गासिबो लारि था गासिबो लारि थाब्रा औ दे देनजार मोजां आरोना फ्रेस मोनलायलायबाय बेरायनो फैनानै लोगोफोर गैजा नानि मोना फट' खेबजादों आरो लोगोफोर गैजा नानि मोना फट' खेबजानो फैदों ओमफ्राय अबेनि नोंसोरना हरखाग्रा ए गलागाव मनज बि क्रिएसन इउटुबाव दा नुगोन साबसक्राइब खालामना दै ओं दे लिरना सार्च खालामसुन MONO साबसक्राइब खालामहांदों नानियानो आंखौ NOSH ओमफ्राय स्पेस होनानै B क्रिएसन CREATION नुखागोन दे आंनि पिक्सार होयो नुद' नेट नाङाखै बेनो दा बेनो इसोर नानि मोना गलागावनि आरोना गासिबो गलागावनि खराइबारि ए हारसिं मोसाबाय जा मानला जोंनाव मोजांसो नुदो दा मालाबा इहाय भिडिअ लाफैगोन आरोना रिल्स आं माने सम मोनबाथाय दा सम गैथ'आ बारा बेवहाय रिल्स लाफैगोन आरोना नै ओमफ्राय ओरैजाय माबा स्टेडियाम फुटबल गेलेगासिनो बेहाय स्टेडियाम आरोना नै बे जायगाया इयाव भिडिअ लाफैगोन आरोना जोङो दा माने साननैसोनि उनाव लाफैगोन आरोना साननैसोनि उनाव लाफैगोन आरोना इहाय फाग्ला हिभिखायो जोंनि खाथियावनो आरोना बारा गोजान नङा ओमफ्राय नै लोगोफोर फैनानै मोना फैलायबाय आरोना मोना फैबाय नै खोमसि जालायलायबाय इसे ओमफ्राय दायो जोङो फट'खौ सोना लासिगोन आरोना सिमला थांगासिनो ओमफ्राय नै दा जोंहा हेमेनफाइनि दखानाव हाबफैबाय बिनि लेपटपाव माबाखौ जोङो सोस्लायसिगोन आरोना माबाखौ
पिकचार माखाखौ भिडिअ माखाखौ सोनानै ओमफ्राय जोङो सोना लासिगोन ओमफ्राय इडिट खालामसिगोन आङो लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला आङो बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर मोजां मोनदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो